गिबियाव नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायनो लाना फैदों आङो नोंथांमोना थामनेलाव मिथिखाबायानो दा नोंथांमोननो खोन्थानो आङो माखासे जोंनि बे इउटुबारफोरनि मिट जानाया मा जाखो आं बेखौ थामनेलाव लिरदोंमोन दा नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो सानदों आङो दासान्दि माने इउटुबाव बेबायदिनो एसे बेरेखा बुंनाय आं नुगासिनो दङ आंबो दाखालि बावै बुंनानै थांबाय प्रकाश बिथांनि सायाव एसे खेंस्लायैनो माने दुखु मोननायजों बिथांनि एसे गेदा बुंनायजों बिथाङाबो दा निमाहा लाबाय आरो बिथांमोना दा इउटुबनि टिममेट खालामनो नागिरनाया दा ओरैबायदि बेखौनो आं बुजायग्रोनो सानदों जायफोर बिथांमोनाबो ससियेल मिडियानि सासे इउटुबार आं माने इउटुबाव नुगासिनो दं सोरबायदिया मा बुंगासिनो सोरबायदिया मा बुङाखै एगजामपोलि बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुजायनो लाना फैदों दा नोंथांमोना एसे बुजिनो नाजाबानो जाबाय दुखु मोननो हादे आंबो नोंथांखौ नांगोन नोंथाङाबो आंखौ नांगोन बेयो मानि थाखाय बे टिम दानो नागिरनाय एबा मिट माने मिटिं बिनि आइटिम दा रुमाव लानाय प्रकाश बिथांमोननि लानाया बिसोर थिगैनो खामानि मावदों दुखु मोननो गोनांथि गैया जों गासिबो इउटुबारफ्रा खौसे जानांगौ आरो बेयाव बुंनो गोनां मोनसे बाथ्रा दंबायो एगजामपोलि आरोना मालाबा सोरनाबा इउटुबा हेक जाबाय होमबा नोंथाङा मा खालामगोन सोरखौ नागिरगोन जेब्ला नोंथांना मबाइला इउटुबा हेक जागोन अब्ला नोंथाङा अबाव टुइट खालामनांगोन इन्सटाग्रामावनो जा टुइटारावनो जा इउटुब क्रियेटारफोरखौ माने हेक जाबा टुइट खालामनो थाखाय जोङो गासै इउटुबारफोरा लोगो नांनानै माने टुइट खालामनानै कमेन्ट खालामबा माने रिटार्न मोनफिननो हायो हेक जानाय जिखुनु इउटुब चेनेलफोरखौ आरोना बिनिखायनो एगजामपोल दा बेबायदिनो बिनिखायनो जों गाव गावजों कन्ट्रभारसि जायालाबा माने खौसे जानो आरो जों गाव गावजोंनो जुदि नांलायलायो इउटुबाव सोंखारिलायबाय थायो बेबादिबा मालाबाबो माने एगजामपोल आरोना दाखालि बुंखांबाय आं आरो बुंबावनोसै आं जों सोरनिबा थाखाय जोङो सहाय होनो थाङोब्ला जुदि जों गासिबो ज' जानानै जुदि बेखौ मदद होबासो जों गासिबो मुं मोनगोन दा बर' इउटुबारफ्रा बेफोरबायदि मोजां खामानि मावदों होननानै आरो जुदि गावजों गावनो जुदि सोंखारिलायनाय आरो मान सनमानखौ जुदि गावनो नागिरबाय थादों दा सासे इउटुबारा गावखौनो बुंना लाबा बा गुबुनखौ बुङोब्ला माने नांजा खोथा बुङोब्ला बयबो दुखु मोनखायो गाज्रि मोनो बेनिखायनो मालायखौ बुंनोबो दाथांसै जाय बुंनो गोसो जाग्राफोर बेफोरबो दा बुंसै आरो मानो होनब्ला बेयाव माने खुनु इज्जत थाहैया हनैलाय बिसिना माथो इउटुबार नांलाय खमलाय बेफोरबायदि सानो आरोना बेनिखायनो बेफोरबायदि दाजासै आंनि लुबैनायाव आरोना मानो होनब्ला दा थिगखौनो खालामदों दा बुजिनो हाबाय जानांगौ सोरबा माने इउटुबनि मिट बा मिटिं टिम लानायखौ मानो नांगौ मानो नाङा माने जों जुक्ति जानांगौ आरोना जिखुनु ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हायो नोंथांमोन इउटुबजोंल' अखल थाखा खामायनो हाया नोंथांमोन ब्लग खुलिनानै निउसफोर बादि माने राइटार लिरनानै आगारनोबो हानाय गोबां केपासिटि आरो बहुद माबाफोर जों खामायनो हानाय राहा लामा दङ इउटुबजोंल' नङा जोङो ग्रुप जानानै बहुद खामानि मावनो हायो जों इउटुबार ग्रुप जानानै नोंथांमोना बेखौ एसे गोसोखांहरलाय माने एकदम खोथा गैया जोङो मा कम्पानि खामानि मावना जानो मा दुब्लियाव हालेवना जानो मोजाङै जुदि ससियेल मिडियानि गेजेरजों मोजाङै मिलायनानै जुदि सालायनो रोङोबा ना बहुद फैसा दङ नाथाय बेबो मोनसे बाथ्रा आंना भिउआनो दावखोथारासै एगजामपोलि जों गासैबो टिम थायोबा बे बिथाङाबो जोंनिखौ सेयार खालामनो होगोन आरो बै सासे बिथाङाबो सेयार खालामनो होगोन बेनिखौबो नाय माब्रै होनबा आंनिखौबो सानसे गोनांथि इम्परटेन्ट जाना फैयो एगजामपोल आं बुंबावनोसै सोरबाया दङ अरुणाचलाव सोरबाया दङ दिल्लीयाव सोरबाया दङ मुम्बाइआव सोरबा दङ कलिकातायाव सोरबा दङ चाइनायाव होमब्ला बेफोरबायदियाव सोरबा माबा मोनसे जाथाय जादों बा बर'नि सोरबा सुबुंफ्रा माबा मोनसे खैफोदाव गोलैदों बेखौ गोनांथार आरोना मानो होनबा आंनिफ्राय आं नटिस होनो हायो आंनि लोगोफोर इउटुबार टिमनो बिदि जादोंलै जोंनि बर'नि सायाव आंनिफ्राय सासे सुबुङा खोन्थाना होगोन जे बिथाङा बेबायदि भिडिअ नागारदों ओरैबायदि जाथाय जादों ओरैबायदि खोन्थाना होलायनो हायो आरो आंनिफ्राय बै बिथांनोबो आं सापर्ट हरनो हायो बेफोरबायदि खालामनो हायो आरोना माने हेफाजाब आरो मदद आरो अनलायनाया देरसिननो दे नोंथांमोन आंबो दाखालि प्रकाश बिथांखौ गोबां आरो दुखु मोननायजों बिथाङानो जुदि मिटिं लाबोनो नागिरदों बिथाङानो जुदि दावराव खालामबाय थादों बेखौ माने
गावखौ अपमान खालामलांनाय बादि जाबाय थानाय बादि जादोंबो आरो बिथाङा गावखौनो गाहायाव खोख्लैना लानाय बादिबो जादोंमोन। दा जेबो नङा, बिथाङा निमाबो लाफिनखाबाय आरो नोंथांमोनहाबो गासैबो निमाहा हो। बिनि हेंथायै आरो भिडिअ दा बानायसै। बिदि हेंथा भिडिअ बानायनायजों रावबो गोसोआ गोजोना आरो नायग्राफोराबो नायनो गोजोना। आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो इउटुबार कन्ट्रभार्सि जायोबा माने माथो अनलायनायानो गैयालै, मा लेखा गोरोंफ्रानो इउटुब चेनेल खुलिलायनानै माथो गावजों गाव नांलायलायो नै बिदि होनजानाय फैयो पाब्लिकफोरजोंबो आरो बासिजानायबो जायो। बर'नि इउटुबारफोरखौ नायजाया ओरैबायदिबो होनजागोनसो बोरैबाबा। खिन्थु जों मोजां कन्टेन्ट लाबोनानै हारिनि थाखाय मोजां मावनो नाजानाय दिन्थिनायजोंसो जोङो मोजांखौ लाबोनानै दिन्थिनो हागोन। सोरनिया मा प्रब्लेम जादों, सोरनिया मा प्रब्लेम जायाखै, नङा होमबा? बेनिखायनो जों गासिबो अनलायनांगोन, गोसोआव गाज्रि लाबाय थानाङा, निमाहा आरो क्षेमा होनाय थायो आरो गाज्रिया मानसिया गाज्रियैनो थाबाय थाया, सोरनिबा बुंनायजों एसेबाबो सुद्रायखायो। आंबो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा नोंथांमोनाबो बुंनो हागोन, आंबो सुद्रायफिननो हानाय बायदि। थिग बेबायदिनो गासिबो सोरनिबा सासेनि बुंनायजों सोरनिबा बुंनायजों सुद्रायलायनो हायो। बेनिखाय रावबो गाज्रि मोनलायनानै थानाङा आंनि थाखाय आरोना। आरो आं गासैखौबो बुङो, जों गासैबो बर' इउटुबारफोर दुखु मोनलायनानै थानो गोनां दरखार गैया। आरो बेफोरबायदिनो दाब जायगाफ्रावबो माखासे इउटुबार नायग्राफ्राबो बायदि खोथा बुङो, माने रायखुमानाय होनखुमालायनाय, बे मोजां नङा, बे मोजां नङा, बेफोरबायदि खोथा बुंलाय, बेफोरबायदिबो दा बुं। माने फोजौनांगौसो आरो इन्टारेस्ट होनांगौसो आरो कमेन्टफ्राव बाख्नायनायसो लिरना होनांगौ। कमेन्टफ्रावबो जों बायदि रावबो माने सोरबा सासेनि गोसोआ मोजां, सोरबा सासेनि गोसोआ गाज्रि, बेफोरबायदि थायो। नाथाय गाज्रि जानो दा नाजा। जायफोर गाज्रि कमेन्ट खालामो बिथिङा गावनो गाज्रिखा होननानै बुंजानायबो जायो। ओंखायनो गाज्रि कमेन्ट दा हो, मोजां कमेन्ट होनो नाजानांगौ आरोना। भिडिअ गोलाव जाबाय नोंथांमोन, दा बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। बाय बाय।